दै लोंनानै लानांगोन मोजां नुदों बेलाबोहाय आंनो गय जानानै बोरैबा जादों फिसालाया दैखौ जानानै बोरैबा जादों गय जानानै दै लाबोनो थिनलाय आंखौ आंनो बाबाखौ बाबाखौ दै लाबोनो थिनलाय Brian दै लाबोलाय बाबा दै लाबोलाय लोगोफोर आङो दै लोंना फैग्रोन दे मिनिट लाबोलाय पानी लेके आओ लाइक डाउन होनदों थेंक इउ भेरि माच मा नाम लाखोलै फावथेन गोलाव आयु फावथेन गोलाव जालाय ब्रुसना फैनायनि थाखाय फावथेन हेद साला मबाइलखौ खोलथारबायमोनलाय मानसिया माबायदिलै बेलाय सनजित दासो मोनफैदों नै मेंजोब्बाय ओमफ्राय अन होबाय दाना सनजित वी लाइक डाउन अरे भाई इधर नहीं है उधर जाओ सेम गिलास अम्मा मुझे तो सकती है चलो मारीबा natural hello hello natural hello thank you very much मेरे बिस्कुटनाव फैनायनि थाखाय natural भाभीजी होनदों ना हाय देवरजी थैंक यू वेरी मच मेरे बिस्कुट में आने के लिए लाइक करो चैनल में नया है तो जॉइन हो जाओ संजित ऑन फावथेन गोलाव दे लोंहो होनदों आरो ना मा होनो आं गय जादामोन ना ओमफ्राय गय मोदोमनायखौ मा होनो गय फबनायखौ थानो हायैनि जानो लुबैनानै जानाय नायदोंमोन आरो ना ओमफ्राय बोरैबा जादों आरो ना सुपार हेलो बिनानाव होनदों आरो ना हेलो ब्रादार बिरि लाबार हाय हेलो लाइक डान बाय थेंक यू भेरि माच बिरि लाबार आंनि दस्रा होनायनि थाखाय लाइक होनायनि थाखाय सुपारा लाइक डान होनाय थेंक यू भेरि माच सुपार सनजित अन फावथेन गोलाव आरो मिनि बावलाय होनदों आरो ना मा नामखौ माथो मा नाखौ फावथेन गोलाव ओमफ्राय माबा माबि मिनिनो सनजित अन नेचुरल ने कहाँ से हो आप बोला जी मैं बङाइगाव से हो ओमफ्राय सनजितआ ओंखाम जाला दिनै होनदों ओंखाम जाला ओमफ्राय बिरिला बारा जोंहा नै ओमफ्राय मिनिबाय आरो ना सुपारा बिके बिनानाव बेखौ ओंखाम होना ना बाबा ओंखाम होना ना बेखौ बिके बिनानाव ओमफ्राय नोंहा जाखांबाय ना जानांगौ ना होनदों आरो ना जाखांबाय जानांगौ माने जों बाहेरायाव थांदोंमोन नालाय ओमफ्राय जों ओंखाम संजाला आरोना जोङो ओमफ्राय बाहेरा बुस्थु जाबाय
फावटेन गोलाव मा होनदों ए नोंगौ होनदों सनजितआ मा होनखो बिरि हेलौ होनदों आरोना जिरिमाया नै आंना बिनानावा होनदों आरोना बिरि लाबारा बुं सनजित ब्र होनबाय ओमफ्राय सुपारा मा होनखो फावटेन आदा होनदों आरोना ओमफ्राय नामखौ नागिरना मोनाखैमोन नामालै मोजां जादों आरोना मोजां खोनादों खिन्थु ने ओमफ्राय सनजितआ बिरि मा खबर होनबाय मुसाहारिया हाय जाखांबाय नामा होनदों आरोना जाखाङाखै ने बाहेरायाव थांदोंमोन आरोना दासो मोनफैदों ओमफ्रायो जाला आरो जोङो बाहेरा बुस्थु एसे जानानै फैबाय आरो ओंखाम जाबोखानो नागिरदोंमोन आरोना ओमफ्रायो ओंखाम गैया जाहैबाय जोब्बाय आरोना ओमफ्राय बिरिलाबारा बिदिनो ब्र गोदाव सोरावनो होनदों आरोना सुपारा माने बिके नानि आतसा दे होनदों आरोना औ ओमफ्राय जिरिमाया जोंहा लाइक दान होनदों सनजित अन चाय के लिए मत पियो पानी को नोंबो लोंनो हाया नामा ओमफ्राय जोंहा बिरामानदों वाट्स टाइम बारायनो थाखाय एलबि होयो रावबो फैयानो होनदों नोंगौ नोंनायालाय आंबा नै मेंबाबो होलासो सानबायमोन आरो आङो ओमफ्राय बिदिनो एसे दसे होनोसै नामा साननानै होनाय नायदोंमोन आरोना ओमफ्राय सुपारा बिके नानि एसे ब्लु हरब्ला मोजां जागौमोन होनदों आरोना दे र' होमबाबो दसे होनोसै दांखो सुपार होबायमोन आङो सुपार ओमफ्राय रन्जित हाय होनदों हाय रन्जित थेंक इउ आंनि एडमिसनाव फैनायनि थाखाय रन्जित बसुमतारी ओमफ्राय जयसेत ब्रह्म बहानि जाखो होनदों आरोना आङो बङाइगावआव थायो आरोना गामिया फानबारि ओमफ्राय सनजितआ अन रेम्ब काहा दालाय फानबारि नङा दालाय बाबा होनदों खाना कालिया क्या बोला खाना नहीं खाया बिदि रेम्ब थांलाय नोङो दादाजों थांलाय नों दसे थांलाय दादाजों थांलाय रेम्बो थैंक यू वेरी मच मेरे एलविस फ्रेंड में आने के लिए सनजितआ बिरि साल्टे होनदों जयसेत मा ओंख्रि जाखो आब' दिनैलायनो ओंखामखौनो संजालासो सानबायमोन आगै जों बाहेरायाव थांदोंमोन ना एसे माबा माबि जाना फैबाय आरोना ओमफ्राय सनजित अन लानानै थांलाय बेखौ नै बेखौ लानानै थांलाय नैबेखौ लांलाय दसे लांना नै रमासा मा होनदों हेलौ होनदों रमासा मा होनदों लाइक दानदों थेंक इउ भेरि माच रमास आंनि एडमिसनाव होनायनि थाखाय लाइक होनायनि थाखाय सनजित अन रमासा होनदों नामा प्रमदा मा होनदों बिके बाजै लाइक दान थेंक इउ प्रमद लाइक होनायनि थाखाय सुपारा मा होनदों अन होनदों थेंक इउ बिरिया हार्ट रेडिया थेंक इउ बिरि लाभार रमासा सनजित मा खबर होनदों आरोना रमासा अन सनजित दा हेलौ बिमा जाखांबाय नामा सिंगेल बय हेलौ बिमा जाखांबाय नामा राहा होनदों जायाखै आगै माने जानाय जानाय नंला आरोना बाहेरायाव थांदोंमोन ना ओमफ्रायो रमासा जा अन सनजितआ मा रमास हेलौ होनबाय रमासा अन ओमफ्राय मोगथां मोनथाय राजा हाय गुड नाइट आंखौ एसे सापर्ट खालाम होदोलै होनदों आरोना मोनथाय राजा बसुमतारिया गुड नाइट आरोना ओमफ्राय सापर्ट खालामनांगौनो एसे लोगोफोर ओमफ्राय रमासाव गिरि
माने बिदि जायोब्ला आं बायदियावहा ओमफ्राय बिरिया मा होनदों सनजित ब्र इउटुबनि फैसा बेसे मोनखो होनदों आरोना सनजितआ बिरि फैसा हा होनबाय कमलाहाय आब' होनबाय सनजितआ मास मा खालामदों दिदि होनदों आरोना मा खालामदों दिदि होनदों सनजितआ हेलौ आनामिका मा खालामदों होनबाय आरो ओमफ्राय सिंगेल बया मा होनगोन लाइक दान बाजै होनबाय थेंक इउ भेरि माच सुपारा मा होनगोन जिरिना आं नों आदाखौ साब खालामना कमेन्ट खालामबायमोन दे होनदो आरोना जिरिनाया साब खालामबायमोननो ओमफ्राय कमेन्टबो खालामबाय बारा मा होनदों हा मिनिबाय सनजित अन कल जानायखाय बिरिला बारा जा हाथरबाय थेंक इउ beli berapa? Mama. Cocok. Sunjit or Sunjit. Thằng này này, đi này. Thằng này. Cháu nào, chào. Soal buzigan like that, bine soal buzigan like that. Thank you soal buzigan ang iduko. Thank you very much. Single boy offline bazai bike darling online आंना MB गैला दे होनदों आदसा दे गैयिखौ मा खालामबावनो आरोना ओमफ्राय सुपारा अन होनदों सोर बुजिगोना 11 लाइक दान होनबाय आरोना थेंक इउ सोर बुजिनो आंनिखौ अन जिरिमाया डेन्जार मोसायो माथो नोंबो दासो नायना फैदों आं होनदों आरोना मोनलोंबा लोंनोसै आंनि गया आद्रा दंमोनलै जानानै आगलि जादों गय जानानै ओमफ्राय बिरिया मा होनखो जोंनि बर'फोरा मेगन सालायग्रा दंलै आब' होनदों ओं आगै नोंखागौ बेथ' नोंखागौ जारलासोखा ओमफ्राय सोर बुजिगोन आं गोरिबा मा खबर होनदों आरोना खबरा मोजां रेम्ब'आ मा होनदों आज मेरा नेटवर्क खराब हो गया रे बोला अच्छा आपका नेटवर्क प्रॉब्लम है रेम्ब' ओइ बानि सोर बुजिगोन आंनि दुखु अन सोर बुजिगोन कमेन्ट जिरिमियाया आं थांसै होनदों आरोना आदसा दे थां दे मोजाङै ओमफ्राय सोर बुजिगोन ना बिरि बर'फोरा जायाब्रा होनदोंना बर'फ्रा जायो बर'फ्रा ओमफ्राय सुपारा मा होनगोन जिरिमि आदा साब खालामना कमेन्ट खालामबाय दे आदा होनदों आरोना सुपारा जिरिमि आदा नोंखौ साब खालामबायनो सुपारा कमेन्टबो खालामनानै दोनबोबायनो सोर बुजिनो आंनि दुखुखौ आयु दानो बोरै दुंखो दानो वो भी न्यू कप में वो भी न्यू कप में रे एक दो लेके आया ये सब और हेलो सोर बुजिनो आंनि दुखु और थेंक इउ Ini mana? Nah, ini mana
salah दा बिरियामानो जा बर'फोरानो जायो र' देखायनो रावबो जौगानो हायाखै होनदों नंखागौबा ने बिरिया आगै बर'जों बर' सापर्ट होलायखाया आंबो मिथिखायो आं गोदो मोनसे खाहानि जाखांबायलै माबायाव दिखाजुलियाव थांनायाव दिखाजुलियाव थांनायाव बासाव आरोना बास गाखोनायाव आरोना गुबुन हारिनियासो माने सिटखौ आरो गसंबाय थानाय नुनानै जनो होबावदों आरोना ओमफ्राय बर'फ्रा जनो होबावाखै दाबो गोसोआव दं आङो नाइन ना मायाव फरायदोंमोन आङो नाइनाव फरायनाय टाइमाव आरोना बर'फ्रा नायनानैल' थाबाय थाखायो आरोना बेबायदि खननै खनथामसो जादों आङो बेबायदि आरोना ओमफ्राय जा सुपारा माने जिरिमिया दा नों दामनाय देंखोआ आखा फाखा ना होनदों आरोना नों दामनाय देनायाव आखा फाखा ना होनदों आरोना सोर बुजिगोन आं दुखुआ आं अनसोलै होनदों आं अनसोलै र' मा बिदिसै मानसियालाय सुपार बेफोरखौनो मोजां गियानि होनना सानना लानाय जायो होनदों आरोना ओमफ्राय सोर बुजिनो आंनि दुखुखौ सोर बुजिगोन आरोना सोर बुजिगोन ओमफ्राय बिरियामानखौ गुड नाइट आब' होनदों आरोना दे आगै दे गुड नाइट सोर बुजिगोन सोर बुजिगोन मेरा साइड खाता हुआ है फाग्लि लाबोबावबायसो आरोना फाग्लि बेखौनो जानानै मा जादों आरो बेखौनो लाबोबावबाय आरो लोंथ'वाखै साखौनो जारलालै नोंजों बेखौ जानानैनो मा जादों आंहा आइनास्रि बर' आगै फैदों आं जेबो खोनाया आब' बाय हा गुड नाइट होनदों आरोना आदसा खोनायै मा जादोंलै आगै आइनास्रि मानदों हेल' आब' सना लाइकल' दे जाने थेने एमबि गैला आदसा आंना बयनाबो गिदिं आदसा क'क्राझार दे जेबो नङा दे जोब्बायनो एमबिया आंनाथ' आं नायलाय फिसाला नायलायनो जोबजोबो जोंनिया बिमा फिसा नायनानै थेंक इउ लाइक होनायनि थाखाय नाय नुदोंना ओमफ्राय सोर बुजिगोन ना अन होफैफिनखागोन सुपारा मा होनो खायसे सुपारा मा होनो जायाखै बाबा खालामनाङा ना आदै खायसे ना दंखायो दोनहैलाय खायसे गाव
उपद्रब जुनार आखुनि सिनायथि होयो होनदों आरोना नंखागौ ओमफ्राय एमबि प्रडाक्सन लाइक दा होनदों थेंक इउ एमबि लाइक होनायनि थाखाय आंनि दसना फैनायनि थाखाय ओमफ्राय एमबिया मा होनखो singing of my MD production होनदों आरोना आदसा ओमफ्राय सोर बुजिगोना अन होनदों सुपारा अन होनदों थेंक इउ दिबांकरा लाइक दान होनदों थेंक इउ भेरि माच दिबांकर लाइक होनायनि थाखाय नोंबो फरायथां हेल' एस मा खालामदों आब' होनदों दसे रायलायदों आरोना आगै थेंक इउ आंनि गुसुना फैनायनि थाखाय एस आगै सुपारा बागि बिके बिनानाव दे अब्लालाय मोनाबायबो होनदों आरोना मोनाबाय मोनानायालाय दे ओमफ्राय सुपारा लेट कमेन्ट नानि बाय होनदों आरोना लास्ट कमेन्ट नानि बाय होनदों दे बाय सुपार आंथ' उन्दुबा बिखुंबो सायो दे 9:30 जादों जानायालाय 9:30ल'सो जादों फुंनि खैथासिम उन्दुगोन नोंलाय ओमफ्राय अरे इसको तो क्या करूं भाई लाला बोलना पड़ेगा ना रंजन भाई कैसा कवर है आपका अच्छा तो बोरो लिखा हुआ है ना आपका बोरो होके ऐसे लिखता है कोई भाई माबायो जोंनि माखासे नों kokros udah kokros tambah ya kayak hah share dengan on nanda nggak mani dia muncul loli snap gitu bisa session sama jangan bisa itu boleh denang yes sama teman sama बेबो सासे मा ओंख्रि जाखो आब' होनदों आरोना एस आगै ओंखामखौनो सङाखै
बाहेराव थांदोंमोन नालाय जोङो ओमफ्राय ओंखाम संजाला जों सोर बुजिगोन ना कमेन्ट होनो सोर बुजिगोन ना गोदैथार नामा होनदो आरोना साहाया गोदै जा गोदै सोर बुजिगोन ना अन दैसो लोंनोसैलां आं गयखौ जानो हानाय नंलालै दा गय जानानै आरो पाग्लि जाबावगोन आङो प्रबाद ब्रह्मआ बबेनि होनदो आरोना बबेनि माने आङो बङाइगावआव थायो आरोना प्रबाद ओमफ्राय नों बबेनि ओमफ्राय सोर बुजिगोन ना अन होनदों ओमफ्राय जोंहा दानतल ना दानतल बर' ए हाय होनदों ना हाय होसैदां गन लानानै होसैदां सोर बुजियोना आंखौ गय खाबारि होनदों आरोना आङोथ' ओरैनो गय जाया आरोना गय गोरानखौ मालाबा जायो सानफ्रामबो जाया ओमफ्राय नै गय फबनाय ओमफ्राय जाबो जा मोदोमनाय मोननानै जाबाय बिराद मोदोमनाय मोननानै ओमफ्राय जानानै फेबायसो आंखौ फेनानै एकदम खर' बिखा नांजोब्बाय आरोना मेंजोब्बाय ओमफ्राय सोर बुजिना अन होनबाय प्रबादा मा होनो जोंहा मुसलपुर होनदों आरोना आदसा मुसलपुरनि आरोना ओमफ्राय जोंहा एस आ मा होनदों आब' नोंनि फिसाज्लाखौ नाम गौमोन आब' नोंनि फिसाज्लाखौ नाम गौमोन हार्ट देया थेंक इउ नाम नांगौमोन होनदोंमोन दा ना एस आ गैया सोर बुजिगोन ना र'लै गय दं नामा मा जादों गय दौनानै दोनबाय फेहोगारगोन आंबा बिमा आंबा फेहेन नामा गय जाबानो जाबानो जागोन दानो नङा गया बारा थिग नङा बारा गया थिग नङा ना जाबानो जाखायो गयाबो एसे बोरैबासो बोरैबा नोंखौ दौनो नामा बाबाखौ दौनो नामा मादो नोंखौ दौनो नामा आयदै खामानि बायदि नोंलाय मानसियालाय हा आयदै हा हेल' आदे सोर बुजिगोन ओइ माबा दङ साला क'क्राझार ओरै हमनानै लाबोना ओरैनो साला प्रबादा माने सोर दं खाथियाव होनो फिसाला जागोन दिसथाबथार ओमफ्राय माबा बिनानाव दंफैयो ओमफ्राय सोर बुजिगोन दे बुदों आरो बुलायलायदों बिमादैजों सोर बुजिगोन ना फिसालाया हा मिनिनानै हार्ट हरबाय आरोना नों मानो बिदिलै जा हामा बाबा बिदि हामा थांलाय हाय मा होनो मा जाखो आब' होनदों ना जेबो जायाखै आगै हाथरदों इयो नुवा सानदों खानायाव ओमफ्राय जोंहा प्रबादा मा होनदों
हे नखरा नोंखौ आं हराखै सेनानैसो लांदो ओमफ्राय जोंहा प्रबादा मा होनोमोनलाय सिटि होनदों आरोना सिटि नुदों बङाइगाव होनलाय ओमफ्राय सोर बुजिगोन ना अन होनबाय सोर बुजिगोन अन जेरिमाया बाबुआ हेन्डसामलै होनदो आरोना ओमफ्राय सोर आयु आयु बोरैबासो नांदोंमोन ओमफ्राय सोर बुजि अबिनाश आहाम होनदो आरोना साला हाथाय गोदान रज'नाया बायबाव जाबा आंखौलै मानो दुस्थ' खालामो नोङो सोर बुजिगोन ना अन होनबाय अबिनाशा आहाम दीपका जय माताजी बोला जय माताजी दीपक थैंक यू वेरी मच मेरे विश्व में आने के लिए ओमफ्राय सोर बुजिगोन ना अन होनबाय जेरिमाया बिमानि लादों महरा होनदों आरोना सोंबावबाय अविनाश लाइक है थैंक यू अविनाश लाइक देने के लिए मेरे विश्व में आने के लिए कुसुम हेलो हेलो कुसुम थैंक यू आंनि रुसनाव फैनायनि थाखाय प्रबादा होनदों मा रायलायदों मा मिउट खालाम लायो फिसालाखौ बुनो नागिरदोंमोन आङो फिसालाखौ गन थिखोदोंमोन कुसुम अन थुलुंगाया हाय होनदों हाय थुलुंगा ओमफ्राय कुसुम अन सोर बुजिगोन अन सोर बुजिगोन अन कुसुम अन एस नोंना फिसालाया साबैसे आब' होनदो आरोना सासेल' बेल' आरोना सासे आंल' नों उन्दुहैदो दा कुसुमा अन होनबा जेरिमाया डिस्टार्ब खालामना हो बाबु मा ममखौ होनदों ना ये तो वो हो गया किसी ने बोला कि मम्मी को डिस्टर्ब करो माने मोजांसो मोनबाय गावहा आरामसो मोनथारबाय डिस्टार्ब खालामफिननायखौ मोजांसो मोनथारदों गावहा ओमफ्राय सोर बुजिगोन ना अन प्रबादा मा अनल' होनदों आरोना सोर बुजिगोन अन आंखौ सनाफोर आंखौ सनाफोर अन जानानै बेखौ बोरै गारबावनो जानानै जाथोंसैबाल अन्थाव बाथाव बोरै गारबावनो आंलाय हेलो अन हेलो अन आरो खोमता दैमारि हेलो मा खबर होनदों आरोना थेंक इउ खोमता आंनि दर्शनाव फैनायनि थाखाय खबरा मोजाङानो आरोना खोमता नोंल' ना होमबाबो होनोसैब्रा दसे ओमफ्राय सोर बुजिगोन ना मा खालामदों नोंसोरजों रायज्लायगासिनो आङो कुसुमा आंहा नोंहा बबेनिमोनथाय सोंनाय जाखायाखै आं नोंहा बबेनि आङो मा होनो बङाइगावआव थायो आरोना आङो आंनि गामिया ओरैनो पानबारि ओमफ्राय खबराव सोर बुजिगोन डाक्टार ओमफ्राय सियारिया अन होनदों ओमफ्राय जोंहा प्रबादा आंना जालायबाय गल नामालै प्रबादा हालाबाय सोर बुजिगोन अन आंल' अन आरोना सियारि थेंक इउ सियारि देव वर्मा आने के लिए
anglo Robada love you. Serbuzikan hard share and support me everyone please bola. Share and support me everyone please bola. Hết rồi. Cái bài á bị ăn nào nhìn đừng nào bây giờ serbuzikan on probada man the third khali on ăn về đây thác là bị không vậy và vậy đi thác là bị không nè nè với share like dan dem bravo like hello thank you like देने के लिए share देवो वर्मा Serbuzikan masak ke rauko mana masak ke raiko kalau goi sonaनै मादाखौ गारनो अननानै ओमफ्राय गया मोजां नङालै बिखायाव नाङो गया बिखायाव नाङो ओमफ्राय मादाखौ गारनो अननानै जौ फेनाय बायदि फेलै गया ओमफ्राय मादाखौ गारनो अननानै जानो मा प्रबोधसिन प्रबोध के मंगसिन दुरलाय इसोर नामा नोंना खोन्दो आतसा सिन्दुरखौ बारा गिदिर थुजाया आदै प्रबाद सिन्दुरखौ होनदों आरोना आरो बोराया थुनोसो माना खालामबावलायो सिख्लासो खालामनो नागिरलायो आंना बोराया सोर बोराय सोंबावबाय फिसालाया बांद्राय ओरै गिदिर थुलांबाथाय मा होनो खानायाव नांबाथाय खानाया बे खिनियाल' ओरै गैयि जाबा रावबो नायनाय नङा माथो ना गोदानखौनो मोननाय नङा खानाय गुयो सिन्दुरा दानि मा होनो सिन्दुरफ्रा मोजां नंलालै मोजां नंला नामा ओमफ्राय एसे जामांगो गय जासुलिथार नामा आब'आ माने गय फबनायखौ आङो गयखौथ' आङो ओरैनो जाया ओमफ्राय गय फबनाय नुबाथाय आङो थानो हाया आरोना गय फबनायखौ serbuzikan on आतसा on siapa yang dari siapa mandileh error blue gaya sorry mandil अच्छा फूल गया सॉरी 18 बोला अच्छा कोई बात नहीं शेयर बिरगोन फैदो आरोना बाजै मोजां माजों जाखो जायाखैनो बिरगोन ओंखामखौनो जायासै बाहेरायाव थांदोंमोन आरोना बाहेरायावनो ओमफ्राय ओंखाम जाला चावमिन जानानै फैदों चावमिन ओंखाम होनालै बेखौ फिसालाया ओंखाम सानगासिनो बुजिगोन ओइ क'क्राझार थांलायबाय रबार्टआ मा होनगोन आं नोंखौ बुंला माने आं नोंखौ बुंला होनखाबाय मानो बेबि होनो आरोना Mami, bebas juga dang lah, nah. Lado.
ฮะबांला अच्छा बुंला नङा दे बांला जादों नों मानि थाखाय ओंखारदोंलै बांला जाखोना बांला होनखाबाय ओमफ्राय सियारिया मा होनदों जासिया टेबोल माने मा खालामखोलै नोङो एक सुट्टी का सिंदूर तुम क्या जानो हा हा बोला अच्छा हाँ सोर अन सोर बुजिगोन गिरगोना मा होनगोन लाइन माने थांलाय फैखै थांना सोर बुजिगोना अन होनदों बिरगोना मानखो आदसा लाइन मारिनानै थांलायखै ओंखामखौनो जानो बावबाय होनदो अ लाइन मारिहैखोलै दे जादो दे लाइन मारिबाबो जाग्रोथारदो जाना लाग्रोथारदो ओमफ्राय सोर बुजिगोन सोर बुजिगोन रेमब'आ मा होनखो रामजा मालिक हामजा मालिक रेमब'आ हाय होनबाय प्रबादा अनखौ बांला होनखाबाय बांला होनदों आं बुंलालै आं बेबि आदसा ओमफ्राय बिरगोना मा होनखो नोंनि बाबु ना मा बाजै होनदों ओं आंनि बाबु फिसाला आंनि औ ओमफ्राय सोर बुजिगोन सोर बुजिगोन बिरगोना नोंखौसो होनदों आं होनदों आरोना आंनि फिसाला ओमफ्राय नोंखौसो बुंदों आं होनबाय ओमफ्राय रेमब'मोनखो जोंहा डायलग मारो बोला डायलग रेमबो मेरे साथ ज्वाइन नहीं है तो ज्वाइन हो जाओ डायलग मारना भी तो नहीं आती रे सियारी नाइस नाइस होल बोला सोर बुजिगोन रेमब'मान के सिया बोला रेमबो ने सिया बोला प्रवादामान एसेमिसबो फरायनो रोङा आदसा रोङा होनबाय ओं रोङाथ' आरो ओमफ्राय आंबो BPFसो होनदों सना ओंख्रि गावदां फाग्लि होनबाय आरोना ओमफ्राय बिरगोना ओंखाम जानो बावबाय होनना नोंखौसो होनदों आं होनदों आदसा बुजिबाय आङो बिरगोन ओंखाम जायाखै आरो ने होनबा दाबो ओंखाम जानो बावलायबायबा लाइन मारि ओमफ्रायो आंजों लाइन मारिनानै ओंखाम जानो बावलायथारबाय माबासो दाला आदसा आंखौसो होनदों लाइन मारि ओंखाम जानो बावलायबाय आं
बुझिबाय दे आङो बुझिबाय बिरगोन उल्थां फाल्थां रेमबा मा होनगोन मेरे जाने दो आपका भी जोयन है आप मेरा भी है जोयन हो दो जोयन मेरा मेरी जाने दो आपका भी जोयन है प्रबाद मान बिनानावखौ देखायदो होनदों आरोना बिनानावखौ देखायदो होनदों बिनानावखौ र' देनां एसे उनाव देखायगोन दे आं दे ओमफ्राय सोर बुजिगोन रेमुआ खाना खा लिया क्या सिस्टार बोला खाना नहीं खाया अभी भी ओमफ्राय सोर बुजिगोन नन बिटिआरा लाइक दा होनबाय थेंक इउ नन बिटिआर लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय सोर बुजिगोन अन रेमबा मनगा आबो मेरा मेरा भी चैनल शेयर कर दिया तो अच्छा सर्च कर दिया तो आप कभी सेंस कर दिया तो मैंने बोला सेंस कर दिया तो मैंने बोला मेरा भी चैनल सर्च कर दिया बुझले ओमफ्राय रेमुआ मा होनगोन जि ओमफ्राय जि बोला प्रबादा मा होनगोन साफा नों खिन्थु होनदों आरोना ओमफ्राय बिरगोना मा होनगोन आदानो खोन्थाना हरनोसै र' आंजों लाइन मारिगासिनो दं होनना होनदों दे ओमफ्राय जागोन दे बिरगोन बिर' 230 लाइक 23 लाइक दान होनबाय थेंक इउ बिर' 23 लाइक खालामनायनि थाखाय ओमफ्राय बिर'आ कमेन्ट होनबाय सोर बुजिगोन ना मा होनखो कमेन्ट होनबाय बिर' कमेन्ट सोर बुजिगोन आबो कमेन्ट बिर' कमेन्ट सब कमेन्ट मजा क्या हो रहा है सोर बुजिगोन ना माने जा बिर' होनदों आरोना ओमफ्राय जा बड'लेण्ड बहानि फ्राय एलबिया होनदों बहानि फ्राय एलबिया आयाव थांखो बहानिफ्राय एलबिया बङाइगावनिफ्राय ओमफ्राय मा होनगोन सोर बुजिगोन ना मा आंनि बिर' होनदों आरोना ओमफ्राय रेमुआ मा होनगोन अंक्लेश्वर मोनखोलै अंक्लेश्वर ओमफ्राय प्रबादआ मा होनदों जा बिनानावखौ नायगौमोनब्रा होनदों आरोना देनां नायदो ओमफ्राय रेमब'आ मा होनखो डायलग मारो यार होनदों आरोना डायलग मारना नहीं आते रे भाई रेम्बो बोरो आपका टाइटल तो बोरो है लेकिन हिंदी लिखता है ना हिंदी लिखता है बिरगोन मान बाजै बिनानावफोरजों खारफागोन ना खारफाया लाना खारनोसै आं भाइराल जानायनि होनदों आरोना बाजै आच्छा बिबोनांफोरजों भाइराल जानायनि आरोना बिदिबासो भाइराल जायोबोलै
नंगौबो बिरगोन ओमफ्राय सोर बुजिगोन ना हाथाय हालामा ना हाथाय अरखा जाखो ना ओमफ्राय सागर हेलौ बाजै होनदों हेलौ सागर थेंक इउ आं दिलब्रुसनाव फैनायनि थाखाय सागर लाइक होआखैबा लाइक होदो सना ओमफ्राय आंजों जइन गैयाबा जइन जानानै होदोलै सागर बसुमतारी ओमफ्राय रेमब'आ मा होनदों हेलौ होनदों हेलौ ओमफ्राय सोर बुजिग्रा मा होनदों अन होनदों आरोना रेमो ने क्या बोला मुझे हसीना में बोला ओमफ्राय सोर बुजिगोन सोर बुजिगोन ना रेम' आदै होनदों आरोना ओमफ्राय सोर बुजिगोन कमेन्ट होनबा रेम'आ हम तो बुरे है बोल इसलिए नहीं जानता है रे हम तो ओमफ्राय बड'लेण्डआ मा होनगोन नोङो लाइभआव फैनो मोजां मोनो नामा होनदों आरोना अरे बिनि एन्सारखौ आंथ' बोरै होबावनो आङो लाइभआवथ' फैनो मोजां मोना ओमफ्रायो मा खालामनो आरोना फैनांगौ जायो आरो नोंलाय मोजां मोनो ना मोना बड'लेण्ड खिथाहरलाय बड'लेण्ड ब्रह्म लाइभआव फैनायखौ नों मोजां मोनो ना मोना खिथाहरलाय जोंहा आंथ' बारा मोजां मोना मोननायालाय ओमफ्राय माने फैनांगौ जाहैबाय आरोना उफाय गैयियाव दे खिथाहरलाय नों मोजां मोनो ना मोना ओमफ्राय Robert, you were so pretty, oh man. I like you, bola. Thank you, Robert Brahmo. सोर बुजिगोन सोर बुजिगोन नामा आखाइ बे आखाइ जायो नामाब्रा नै गय मादासो गयनि मादा नै साला एसे मोजां नै सुन्दर सायतो अरे गिरगोना मा होनदों ओंखायनोथ' बाजै नोंखौ लाना खारनोसै आं होनबाय ओमफ्राय रेम'आ मा होनखो Sabayare Sabbagayare bola क्या gonna only लसै माथो होनदों बेखौसो नायबाय थादों नामाब्रा नोङो एक दुइ र' है बाबा रेमबो बर' कासारिले आं खैथायाव होनायमोनलै बिरगोना मा उन्दैनि सबाबानो खाराखै आसि अरलु दाबो होनदों आरोना
हाय नोंसोरो लाइन थांलायबायलै ओंखाम जानो थांबाय खोमालै लाइनबो फाग्लासो रेम्ब' हाय दिपक फैदोंमोन नै लाइक होनानै थांबाय खोमा थेंक इउ दिपक लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय मा ओंख्रि जाखो बाजै होनदों आरोना ओंख्रियाथ' ओंख्रि संनाय जानाय नंला आरोना जोङो फानलु बाथोनल' जानोसै जेबो मैगं गैया रेम्ब' मा होनदों मेरी रे क्या हो गया रे आदामी है एदामी लग एडमिन दिपका मा खबर बाजै खबरा दं मोजाङै ओमफ्राय रेम्ब'आ मा होनखो आपका नेटवर्क खराब हो गया आपका बैटारी खराब हो गया आपका सिम खराब हो गया अच्छा इतना सारा एक साथ आपका मोबाइल खराब हो गया भाई क्या हो गया लाइन भी चला गया सब किस्मत खराब है मेरा सब खराब हो गया मेरा किस्मत भी खराब हो गया पसीना निकल रहा नोंनि माबाया दोखांफैगासिनो आवासा सोरनिया मा खबर सोब बिबोनांखौ देखायहर बाजैनो आदसा बिबोनां गैयालै बिबोनां गैया ओमफ्राय सोर बुजिगोन आंनि दुखु अन दिपका नेट प्रब्लेम बाजै नोंना होनदों आदसा गल जालायबाय खोमा होमबालाय जारलासोलै सोर बुजिगोन आंनि कमेन्ट नुवाखै नामा होनदों आरोना थाबोबाय खोमालै आङो गारबोनाय जाबाय दे सरि दे लाइना थांना होनायना सोर बुजिगोन आंनि कमेन्ट रेम्ब'आ आपका साबि मेरा भी सब्जी आपका सब्जी मेरा ही मैसेज है आस बोला बड'लेण्ड मोजां मोनो होनदो आरोना बड'लेण्ड ब्रह्मआ मोजां मोनो बड'लेण्ड खिथाहरासै नोङो ना नों एलबि होनो मोजां मोनो ना मोना खिथाहरदो सोर बुजिगोन दिपका बाजै थाथ'दो बाय गुड नाइट दे गुड नाइट दिपक सोर बुजिगोन अन अरे मांखो दिल भी खराब हो गया क्या आपका बोला हाँ दिल भी खराब हो गया मेरा किस्मत ही खराब है ओमफ्राय बिरगोना मा होनखो जोहा किस्मत तो ठीक है आपका बहना को दिखाओ बोला बहन तो नहीं आएगा स्क्रीन में ओमफ्राय सोर बुजिगोन लखा होनबाय आरोना सोर बुजिगोन अन सोर बुजिगोन कमेन्ट सोर बुजिगोन एसे मिनिलाय होनबाय आरो आंथ' मिनिगासिनो दङ नै ओमफ्राय प्रबादा मा होनखो बुं नोंलाय प्लिज होनदों ना अन बुं नोंलाय प्लिज होनबाय सोर बुजिगोन कमेन्ट होनदों रेमय
रेम्बो यार डायलॉग मारो यार काम कितना अच्छा यार हम कितना डायलॉग मेरे गाना है डायलॉग मेरे गाना है भाई मुझे डायलॉग कैसे मारते हैं नहीं आते ले रेम्बो भाई सोर बुजिगोना कमेन्ट देरना बड'लेण्डआ मोजां मोनो एलबि होनो होनदों मोजां मोनो आरोना दे थेंक एलबि होनो मोजां मोनो आरोना सोर बुजिगोन ओंखामा एसे बुरजा जादे होनदों आरोना ओंखामखौ जानो हालालै मानोबा ओंखामखौनो जानो सुखुसिनलासो गोसोनि बेमार मा होनो गोसोआव मा होनो दुखु थाबाथाय ओंखामफोरा हाबनो नागिराना जाबाबो हाबा मा खालामनो आरोना रबार्टआ मा होनखो हे गावहा फरायनोबो रोङालै आदसा मिस्टेक जालाय लाङोलै रोंलायलाङा आगैमोन संनाफोर बिरगोना मा होनदों बिरनो गोसो जायो नोंनि महराव होनदोंना बिदिबो सल' दं बिरनो गोसो जायो माबोरैमोनथाय थाफानो गोसो जायो नोंनि खाथियाव नोंनि माबोरैमोनलाय सेराव ना नों लिरनानै हरनायखाय गोसोआव फैबायलै बिरगोन आङो टाउनाव फै आं दौना हैनांगौ नामा होनदों आरोना दौनोबा फै दौबा जागोन आं ओमफ्राय बड'लेण्डआ मा होनखो आदाया मा मावोलै होनदों आरोना नों दा मा मावो खर' मानलायबालां नोंदाया डिफेन्सआव मावोमोनलै ओमफ्राय सोर बुजिगोना मा होनखो आं आगै नङालै हा होनदों आरोना आगै नङाबाबो आगै जादोब्रा फंबायबो गैयाना फंबाय जादो सोरबाफोर फंबाय मा होनो फंबाय गैयालै फंबाय लुगैदोंमोन माथो मोना नागिरनानै फंबायबो लाइनाबो थांबायलै साला गरमनो साला रेम्ब'आ मा होनदों इके ब्लॉक बैटारी देर बैटारी आपका बैटारी खत्म हो गया रे दिल की भी आपका दिल भी खत्म हो गया आपका अरे हाँ भाई सारा खत्म खाली जीरो हो गया रे भाई रबार्टआ मा होनखो रबार्ट फसायबाय नोंखौ होनबाय आरोना आदसा ओमफ्राय रेम्ब'आ हाय होनदो हाय रेम्ब' मा होनखो आपका दिल खराब हो गया रे बोला अरे हाँ दिल खराब है दिल तो कब से खराब है सब खराब है बोला ना कबर सबर सब खराब है एक भी अच्छा नहीं है सोर बुजिगोना नों लोंनो हाया माथो नों लांनोनो हाया माथो हा मिनिबाय आरो मा लांनो हालायसै बेलाय हायोलै फै नांगौ ओमफ्राय बिरगोना मोनखो बाजै माथो मेथाइबो रोजाबनो रोंगौब्रा होनदों आरोना मेथाइखौ लिरनानै दोननानै खनै मेथाइखौनो खनै होनांसिगोनलै लिरै सोलों ओमफ्रायो ओइ फैबाय हा
अरे आपका मोबाइल खराब हो गया, आपका बिसारी खराब हो गया, आपका मोबाइल खराब हो गया, पूरा पूरा दम डैमेज हो पूरा खत्म हो गया आपका बैटरी बोला। अरे हाँ भाई, मैं रोनी रोनी फैदों। हेलो गाइस, एन खुलुमबाय हा हा होनदों ना रनिदा। हेलो गाइस एन खुलुमबाय हा हा होनबाय आरो। ओमफ्राय रेमब'मोनखो कैसे जीरो जीरो का हीरो है आपका बोला। हाँ, जीरो का हीरो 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 नहीं है रे, जीरो है, हीरो नहीं है, हीरो चुनना पड़ेगा। अरे हम कितना डायलॉग मार मारे मार मारकर तू पी बोलो डायलॉग बोला। मुझे एक भी डायलॉग क्यों नहीं आती पता नहीं, एक भी नहीं आती, डायलॉग नहीं आती। बस रोना आती है मुझे। बिरगोनामानखो बिबाजैखौनो खावना लायगोन बिब्दि जादों आं होनदों आरोना। नंगौ नामा बिरगोन आगैसना? ओमफ्राय रेमब'मोनखो जा हाय होनदों, हाय बिरगोनामानखो बिरगोना माथो साफा नुथारदोंलै बाजै होनदों आरोना। नंगौना? ओमफ्राय बड'लेण्डआ बङाइगाव मा गामि होनदों ना? बङाइगाव माबा गोजोनफुरियाव थायो आरोना। ओमफ्राय रेमब'मोनखो हेल' होनदों, हेल'। ओमफ्राय सोर बुजिगोन ना मानखो आंखौ ड्राइभार लांदो होनदों आरोना। गारि सालायनो रोंगौबा ड्राइभार लानांसिगोनानो, नांगौबो जादों आरो। ओमफ्राय सोर बुजिगोन ना अन होनदों रेमब'मोनखो डाइलग। ओमफ्राय अच्छा डिंगामोनखो अच्छा डिंगा फैदों आरोना जा डाइलग। अच्छा तो रेमबो ने क्या बोला डायलॉग पूरी लगा रे हैं, पूरा लगा रे डायलॉग भी नहीं है बोला, नहीं है बोला। अच्छा दिंगाया बाजै होननानै गाबनायल'लै बिहा दिंगाया सनाया दुखुआनो जोबथारालै। ओमफ्राय सोर बुजिगोन ना नेट प्रब्लेम जाबाय नोंना होनदों आरोना। ओमफ्राय दिंगाया मा होनो जा गाबबाय। ओमफ्राय सोर बुजिगोन ना मा होनदों आंखौ सिनायदों नामा होनदों। आङो सिनायदों। ओमफ्राय बिरगोना मा होनखो अरे भाभी जी मैं सिखा दूंगा डायलॉग बोला। अच्छा सिखाने से तो मुझे सिखाओगे तो मुझे डायलॉग मारना आती है, आ जाएगी, मतलब सिखाने से आ जाएगी, बिना सिखाने से नहीं आएगी। सोर बुजिगोन ना मा होनखो जोंहा नामा औ नामा होनदों आरोना। हा हा रेमब'आ मा होनखो आपका नेटवर्क हो गया, बैटरी खराब हो गया है, दिल खराब हो गया है, बैटरी खराब हो गया है, मोबाइल खराब हो गया, सब खराब हो गया, तेल भी माता माता भी अच्छा माता भी खराब खराब किया बोला, खराब किया। अरे भाई हाँ अरे मआ अन सोर बुजिगोन अन बड'लेण्डआ लोगो मोनगोन नोंखौ माब्लाबा गोजोन गामि बाजाराव होनदों। आच्छा बबेनिबा बड'लेण्ड आंबो सोंनाय जायाखैना नोंखौ ने? बड'लेण्ड ब्रह्म नों बबेनिमोनबा खिथानो हागोन नामा? ओमफ्राय सोरबो खैथासिम एलबि होनदों आरोना।
आच्छा आं खैथानिफ्राय होखो आं बावबायलै न'टानिफ्राय होदो ना रेम' मा होनखो डिसकास डिसकास डायलग सिखाव सोर बुजिगोन ना अन ओमफ्राय खम्बा माय ब्यूटीफुल बोला थैंक यू खम्बा मेरी बिस्म आने के लिए handsome ब्यूटी थैंक यू ओमफ्राय सोर बुजिगोन माथो अनलाइन अनल' होनदों खाम्बाया मा होनखो गुड नाइट होनदों गुड नाइट खाम्बा रेम'आ मा होनखो आप कहाँ से हो जी मैं बङाइगाव से हूँ रेमो खम्बा हेंडसम चला गया क्या लाइक करो ओमफ्राय बड'लेण्डआ मा होनदों जोंहा मा नेम मोनलाय होनदों आरोना मा नेम मोनलाय होनदों आंनि नामखौ सोंदों आरोना आंनिया नामा बिश्वकबि होनो आरोना ओमफ्राय नोङो बबेनि खिन्थादो बड'लेण्ड ब्रह्म ओमफ्राय आं रेम'आ मा होनखो सारे आथा सारा रेम' सारे बिरगोना मोनगोन आदायारा रागा जाया नामा बाजै एलबि जाया बियो रागा जाया माने नाया मोनथियानो खोमा एलबि होनाय बेफोरबायदि माबाखौ मोनथिया नामाथाय मोजांसिन मोनोलै बियो बेलेग टाइपनिसो एसे मानसिया ओमफ्राय साराय दसथासो बिरगोना मोनगोन आदाया रागा जाया नामा महाकाल गाना महाकाल वाला सोर बुजिगोना खम्बा मरा वाला ओमफ्राय रेम'आ मा होनखो डायलग मेरा यार वाला डायलग मेरा यार गल गलसो जाबाय नानि जाना जायाखै नालाय गल गल जालालै आंना गलना माने आंनो मोनगोन आरो माबासिम जानोसै 30 ना अच्छा रेम' मा होनदोंमोन जोंहा डायलग मेरा यार होनदों गाव अच्छा मारे कितने कैसे मारा था डायलॉग आपने आपका नेटवर्क
आपका डायलॉग तो बहुत लंबा है रेम्बो, आपका नेटवर्क खराब, क्या क्या है क्या क्या था बिरगोना मानखौ उन्दुनाय जायाखै नामा होनदो आरोना, उन्दुनाय जायाखै नामा होनदो, बाजैया उन्दुनाय जायाखै नामा होनदो, उन्दुनाया एसे खम जाखादों, ओमफ्राय मा मेकआपखौ गल गैलालै दामखौ जाला बाजैया उन्दुनो जायाखै नामा, ओमफ्राय रेम्ब'आ मा होनदो रेमो इंराजी गाना एंग्री कैसे सर बुंलाय नामा मुलुगाव सिरिथारफोरा आदसा मुलुगाव बिरगोना आदानि फन फैदों नामा बाजै, बिरगोना मा होनदों आदानि फन फैदों नामा बाजै ना गोदान फ्रेन्डनि फन फैदोंमोन होनदों आरोना, नोंहा न'निफ्रायसो हरदों आरो रावनिबो फन नङा, ओमफ्राय न'निफ्रायसो हरनाय आरोना, ओमफ्राय बड'लेण्डआ मा होनदोंमोन मुलुगाव सेन्टनापारा होनदों आरोना, आदसा खोनाफैलाय अबे जायगानिलै मुलुगाव होनदों रेम्ब'आ होनदों आपका बैटारी इमेज हो गया रे मोबाइल की कीमत सिरियाल नेटवर्क प्रब्लेम गैयालाय दोननांसिगोन जोङो ने लोगोफोर गुड नाइट बिरगोना कलेज फ्रेन्ड लोगोफोरा दोननोसै दे सबखौ बाय बाय गाइस, लोगोफोर गासिखौबो बाय बाय दे, गल गल जाबायना आंना एक्सनिसो नामालै होनदों आरोना रावनिबो नङा बिरगोन न'निफ्राय फन फैदों आरो, बाय बाय दे गासिखौबो बाय बाय।